खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां गिबियाव खोनालांदो। गोजोनथार खौरां बर'नि फिसा हलिचरन नार्जारिनि उनाव दायो आरो सासे बर' फिसाया भारतनि जानानै फुटबल एबा जोलुर गेलेग्रानि खाबु मोननो हादों। क'क्राझारनि अपरन नार्जारिया भारतनि जानानै गेलेनो थाखाय सायख'नाय सा 30 गेलेग्राफोरनि गेजेराव जायगा मोननो हादों। बिथाङा फरवार्ड महरै गेलेगोन। बे बोसोरावनो जानाय सेफ एबा साउथ एशियान फुटबल फेडारेशननि आन्डार 18नि भारतनि दोलोनि मोनसे बाहागोमोन जेराव भारतआ देरहानो हादोंमोन एबा चेम्पियन जानो हादोंमोन। बेल' नङा, बेनि सिगां 2001आव जानाय आन्डार 19नि गेलेनायावबो सायख'जादोंमोन। मख'जाथावदि बर' फिसा हलिचरन नार्जारियाबो भारतनि सिनियर दोलोनि जानानै गोबां मेच गेलेबोदों आगोलनिफ्रायनो आरो सासे बर' फिसानि सिनियर दोलोआव जायगा मोननाया बर'फोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां। भारतनि आइजोफोरनि दोलोआ इजिप्टनि बेरेखा 5 एप्रिलाव आरो जर्डाननि बेरेखा 8 एप्रिलाव गेलेगोन। मोब्लिबनि बेसेनखौ बारायनायनि उनाव दायो टल टेक्सखौबो बारायनायनि थिरांथा सोरखारा मोनसेनि उनाव मोनसे बारायगासिनो बेसेनफोरखौ 1 एप्रिलनिफ्राय बेनि टल टेक्सखौ 15% बारायनायनि थिरांथा। सोरखारा बेखौ बारायनायनि उनाव दायो रायजोनि मोनफ्रोमबो टल गेटआव गारिफोरा गोबां रां होनो नांगोन। सनापुर टल गेटआव आगोलाव 115 रां लानाया 130 रां होनो नांसिगोन। ट्राकफोरा 395 रां होनो गोनां जायोमोन, नाथाय 1 एप्रिलनि उनाव 430 रां होनो नांगोन। रायजोआव पेट्रल डिजेलनि बेसेनाथ' बारा जागालांगासिनो, बेनि गेजेरावनो आरो टल टेक्सखौबो बारायनाया दुखुनांथाव। रायजोफोरा गोबां जेंना-जेंनिजों मोगा-मोगि गोनां जागासिनो। बर' हारिनि बिर जोहोलाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जय दैमारिनि हाइकर्ट हियारिंआ मा जाखो? गोबाङानो मिथिनो लुबैदों। आंनि फारसेनिफ्राय जा एसे गुमुर मोनदों नोंथांमोननो फोरमायनाय जायो। रन्जय दैमारिजों लोगोसे सा 15 बारग' एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरनि केस बिजिरनाय हियारिंआ दासिम गुवाहाटी हाइकर्टआव सोलिगासिनो। दाबसिनि भिडिअ'आव बेखिनियानोसै। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ' लाबोबाय थानो नाजागोन।